जों दामग्राफोरजों एसे एडजास्ट खालामनो मोनालाय जिनिसा प्रेक्टिस होनो मोनाखै दे दाखालिनिफ्रायनो प्रग्राम गाबाय थानाय ओमफ्राय गारामाया एसे गाज्रि जानानै दं आरोखि गाज्रि जायो गासिबो जेबो दासानसै आरोखि साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो नै सना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो Ayo udah berapa? Sakri gayyahlabe dani juga rosanangla subsidi mayrongजोंनो जानो हाखायो लेसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लेसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो बैसोआ बुलेटिन बायदिसिना साख्रिखौ नेबाय थाजाला बैसोआ बुलेटिन बायदिसिना साख्रिखौ नेबाय थाजाला दाउ फाव खालामगोन अमा फाव खालामगोन नांगौमानि नोंनो होजोबगोन सना नांगौमानि नोंनो होजोबगोन साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लेसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो गारामाया एसे उल्था उल्था जागासिनो दङ बिदि मानसियाव उल्था जायो बेलाय आंनि गारामाया मानो उल्था जायो नङा जाबाय आङो माने टाइमखौ सोंना लादों बोरैबाबा अखा थंब्लेट थोफ्लांनो नागिरो आंना ओंखायनो टाइमखौ सोंना लाबाय आरोखि जेसेबां टाइम होनो हायो नोंथांखौ एसेबांहालागै थानो थाखाय खावलायबाय
सोरबा हिनजावखौबो खारजानो लुबैग्रा हौवाफोरबो थायो ओमफ्राय सोरबा फिसायखौबो खारजानो लुबैग्राफोरबो थायो ओमफ्राय गावबागाव धर्म होननायसो जानोसै साननाय हनायफ्रानो ओरैबायदिखासै बिदि नङा जाबाय जोब्बाय बेजों थाथ'दो आरोखि माने जोंना सासे आबौआ बिदि खनोमोन आरोखि गानखौ आं बेखौ खननो नागिरदों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।